हेलो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जालायबाय। नोंथांमोना मैया दाख्लैनि भिडिअआवहाय जेबो बुजि मोनाखै बेसेबां मोनो बेसेबां मोना, बिनिखायनो आङो दिनैहाय फिन बे ससे भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो फैफिनलायबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिथांमोना बेसे मोनो बेसे मोना दलमाफोरखौहाय बेखौ नोंथांमोना मिथिजोबगोन दिनैनि भिडिअआवहाय। माने आं दाख्लैनि भिडिअआव होखायाखै बेफोरखौ बांसिन, ओमफ्राय मोनसे खिन्थानाय दंमोन बेखौ नोंथांमोना खेल लायाखै जानो हागौ। गोबां मानसियानो बे कम्पानियावहाय खामानि मावनो थाखाय माने कन्टेक्ट नाम्बार बिदों। खामानिखौथ' मोनगोन नोंथांमोना, नाथाय बेयावहाय खामानि मावनोब्ला नोंथांमोना मोजां मावनांगोन। मोजां मावोब्लासो नोंथांमोना मोजां फैसाखौ थिखोनो हागोन आरो माने मोननो हागोन। बे गासैखौबो नोंथांमोननो खिन्थालांजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो एक मोनसे बुजिलांजोबगोन। थुदो बिदिब्ला आङो दिनैबो बे कम्पानिखौ एक्सप्लर खालामनोसै। ओमफ्राय आङो जायहा बे कम्पानिखौ सालायो, जायहा बे कम्पानिखौ सामलायो, बियो जोंनिनो बर' सुबुं, बियो रौतानि होननानै बुंदों। बियो बे कम्पानिखौ सालायनानै बेसेबां बोसोर जाखो बैखौबो आङो सोंनानै लागोन। ओमफ्राय बिनावनो सोंगोन आङो सोरनो बेसेबां मा बेथन होयो, बिनावनो सोंगोन, अब्ला नोंथांमोना बुजिजोबगोन। ओमफ्राय जोंनि बर' आइजोफोर बिथांमोना बादाम एरख'यो, बैखौबो नोंथांमोना ससे क्लिप नुनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजोंनो। बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो नायलांनानैहाय भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेखौनो नोंथांमोननिसिम आसा खालामो। बेलासि सम जाबाय, ओमफ्राय नैबेयाव दङ जाहैबाय जोबोद गिदिर दैखर, ओमफ्राय बेयावहाय एन्जर गब्रनानै दङ। ब्लारसो जाबायलै दा खिसो जागोन दांसुलिया एन्जर। ओमफ्राय गाखोनो हाला इयो। हाला बियो दा गाखोनो। बेखौ दा बाल्थिं लानासो खावखांनांगौ। दा मोनगोन आरो बेखौ। दा इसोर थांबासो माबा नांगोन। जागोन ना माखौलाय? जायो ए आं जायालै। बादाम साप्लायहैनो नागिरनाय जोङो नै एसे माहाजोनफोरनाव गारनानै फैनि। फार्स्ट टाइम थांफागोन दिनैहाय। दायो आङो बे कम्पानियाव थाफैनाया साननै जाफैबाय। साननैयावहाय आङो नुनो मोनदों जाहैबाय बिसोरो माबायदि खामानि मावो, माबायदि मावनानै जायो, बेसेबां खस्थ' मावनानै जायो मिथिबाय। आं सिखारि सायावनो बिसोरो फुंनिफ्रायनो खामानि मावो, ओमफ्राय हरनि 11टासिम बिसोरो बादाम एरख'यो। ओमफ्राय आङो बिसोरनिफ्राय सोंनानै मिथिना मोननायावहाय बिसोरो सोरबा सप्तायावहाय सोरबाया 5,000, सोरबाया 4,000, सोरबाया 3,000 बेफोरबायदि खामायो आरोखि। सप्तायावनो मोनो फैसाखौ, मास नङा, सप्तायावनो मोनो। दा बिथांमोना आङो फोरमायदों बेफोरबायदिनो बिसोरथ' हरसे होननानै बुङो। बिसोरो हरसे काटिं खालामबाय थायो। बिसोरो काटिं माने बादाम फिथाइखौहाय काटिं खालामो। दा काटिं खालामनानैहाय ओमफ्राय जायफ्रा मावग्रा एरख'ग्रा बिसोरो माने फुंनि 5टा एबा 4टानिफ्रायनो मावो खोमा। आं इसिबां मिथिस्लाबले दे, आंबो सिरि मोना फुङाव थाबैनो। आं सिरि मोननायनि सिगांनो बादाम एरख'नाया सुरु। ओरैबायदि मावो, ओमफ्राय हरनि 11टासिम मावखायो। फाग्लासो मानिनांगोन बिथांमोननि खस्थ' खाथिनानैहाय रां थिखोनायखौ, माने फैसा थिखोनायखौहाय जोङो मानिनांगोन। माने जोंनि जायगायावहाय इसिबां बेफोरबायदि मावनानै जानो थाखाय सुबिदा गैया, रावबो सुबिदा होरोङा। दा मोनसे मोननै कम्पानि खुलिनो नागिर, बेयावबो टेक्स GTSनो टेक्सनो बिनि लाइसेन्सखौनो जोंनि बड'लेण्डआव मोननो थाङा। दा जोंनि जायगायाव जेबो चान्स मोना, चान्स होआ, बिदि जायो आरो। ओमफ्राय जोंनि बर'फ्रा गोदाव सोराव गुबुन रायजोआव फैनानैहाय खस्थ' खाथिनानै जानो गोनां जायो, उफाय गैया। जोंनि जायगायावथ' बेफोरबायदि सुबिदा गैया जेबो मावनानै जानो थाखाय। दा बिनि थाखायनो जोंनि बर' सुबुंफ्रा इण्डियानि खना खनला स्टेटफ्रावहाय गोदाव सोराव खामानि मावनानैहाय जिउ खुंगासिनो दङ, न'खर खुंगासिनो दङ। बेखौ नोंथांमोना नुबोगासिनो दङ। आङो दिन्थिजोबनो सेस्था खालामदों, नोंथांमोननो मोनफा दिन्थिलांबाय थानो गोसो दङ। माने नोंथांमोननि सायावहाय, माने नोंथांमोननि मेगन नोजोराव बेखौहाय लाबोनो गोसो दङ। जोंनि बर' सुबुंफ्रा माबायदि बबे जायगायाव खना खनला खस्थ'यै भुगिनांनानै मावनानै जागासिनो दङ, जिउ खुंगासिनो दङ, न'खर खुंगासिनो दङ, बैफोरखौहाय आङो नोंथांमोननि सेरावहाय लाबोनो नाजागासिनो दङ। मानो होनोब्ला आंनियावहाय दा बिनिफ्राय बैयाव थांनो थाखाय फैसानि गोनांथि जायो। माने आङो बिनिफ्राय बैयाव बारनो हायाखै। दा नोंथांमोननि अननाय मोनोब्ला गासैबो आंनि साननाया जाफुंगोन आरो आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन।
बेखौनो आङो आसा खालामो नोंथांमोननि अननाय मोनगोन होननानैहाय दा आङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै माखासे आङो आदानाव सोंनानै लाबावगोन आदानाव सोंनायनि उनाव नोंथांमोननो फारि फारि आङो दिन्थिबावगोन दा आं दिन्थिनायसै माखासेखौ ओमफ्राय माखासेखौथ' मोननाय नंले माखासेया खारबाय गिनानै लाजिदों मोजां दङ नै सिरि मोनजोब्बाय दासो ओइ नानि ओइ मा नाम नोंसिनि मा नाम आमिषा आनिषा नोंनिलाय मा होनदों बिरिना खुदिनासो खुदिना लेलो खुदिना नोंनालाय हा रुपालि नोंनालाय सुनिता नोंनालाय नानि पुष्पा रानि नोंसोर स्कुल हाबनांसिगौ नोंसोर लेखा फरायाखै फरायदों मै थाङो आसामावसो ओमफ्राय बबावलाय मानो थाबाय थाखो नोंसिनिया स्कुल हाबनायनि सम जाबाय नोंसिनिया सानैया बे नानियाबो सम जाबाय पुष्पा रानियाबो आयंजों हब्बे नाहरनाया आयं खेबनो नागिरनाय लोगो खारलांलायबाय हनै रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने कर मेरे को जानता नहीं है आदायाथ' बे कम्पानिखौ सामलायो होननानै बुंदों बे कम्पानिखौ सामलायनानैहाय खय बोसोर जाखो दिनैसिमाव आङो बे कम्पानि सालायनाया दायो 7 बोसोर जाबाय 7 बोसोर ओमफ्राय जेनाखि बुनि मावग्राफोर आइजो एबा गथ' गथाय गासैखौबो मावनाय नुजोबदों आङो दा बिथांमोना बेसे मोनो बिथांमोनालाय हौवाफ्रा मोनो सप्तायाव सोरबा 4,000 200 माखासेया 3,000 150 बिदि आलदा दं आरो ओमफ्राय बै एरख'ग्राफोरनिलाय आइजोफोरनिया एरख'ग्राफोरा सप्तायाव सोरबा सासेयाव 6,000सिम थाङो ओरैनो खम दारा 3,000 आरो ओमफ्राय केजि हिसाब ना माथो बिसिनिलाय केजि हिसाब 19 थाखा केजि गोबां मानसियानो सोंगासिनो दङ कमेन्टफ्रावहाय आदाखौ जोंबो खामानि मावनो थांगौमोन होननानैहाय दा बिथांमोना कन्टेक्ट खालामोबा होनो हागोन ना हाया खामानि हायो कम्पानिया बुरजा दं नालाय बेयाव आं फ्राय मालिकफोरनि गेजेरावनो होनो हायो आरो माने बे कम्पानियाव मोनाब्लाबो दस्रा कम्पानियाव बेलेग कम्पानियाव ने बे एरियानि नामखौहाय मा होनो जायगानि नामखौ
ओरैनो माबायाथ' डिस्ट्रिक्टआव उथ्रि जाबाय ओमफ्राय थानाय एरियाया जाबाय मुरबागि होनो गामि मुरबागि डिस्ट्रिक्टआ उर्फि उर्फि स्टेटना कर्नाटका जाहैबाय ना दा आदाया बिटिआर ओनसोलनिफ्राय दानिया आंना बिटिआर गोलैया सनितपुरसो गोलैयो सनितपुर दा ओजोंहाय मा गामि ओरैनो माबायाथ' जायगायाथ' टेकियाजुलि ओमफ्राय गामिया हाथरखिपारा काजु बादाम कम्पानिनि कन्टेक्ट नाम्बारखौ बिबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय खामानि दं नामा बेफोरखौ सोंबाय थादों आंथ' खामानि नायना होग्रा मानसि नङा बेनिखायनो आङो बुंहरो जायहा खामानि नायना होग्रा बैनावनो नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना जायहा खामानि सोंदोंमोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव नाम्बार लानानै सोंहरब्लानो जाबाय बे कम्पानियाव मोनाब्लाबो दस्रा कम्पानिफ्राव मोननो हागौ दा बेनावनो सोंहरदो नोंथांमोना आङो नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय दा जोंनिनो बर' मानसिखा बेबो दा बेनो आरो नोंथांमोना बेनाव सोंबानो मिथिगोन आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो एसेनोसै गोजोन्थों बयनिसिमबो जय बर' हारिनि